खुलुमबाय। गिबियावनो आंनि एबि ब्लग चेनेलखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो गोजोन फुंबिलि समखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनिनो गामियाव बाथौ थानसालियाव हामबाय फुजा होनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। बेयावनो नोंथांमोना बायदि गराय खारनाय, नाव बानायना फोजावहरनाय, दैमायाव बायदि नुनो मोनगोन, आरज गाबनाय बायदि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे कमेन्ट, शेयार आरोबाव लोगोसेबाव बेल बाटनखौ अलाव थुनानै ला, जाहाथे गोदान भिडिअ हरोब्ला बिदिबा भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनि गामिखौ नारथि खालामनानै खुरिया बेराम बायदिसिना बेरामखौ नोङो गोजानाव नोङो जाहाथे जायखारनानै हरो जेन दिनैयो बेटारि होननानै आङो फंनैसो फोरमान सारदों, जाहाथे नै जोंनि बेयाव नों बिफाखौ लांनो होननानै थियारि जादों, जाहाथे बे लांनायाव रायसननायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निमाहा होनांगौ आरो लोगोसे गोमोन जानायनो गोमोन होदों, गोथां जानायनो गोथां होदों आरो लोगोसे बेवहायनो आखाइखौ नों दांथ'नो नाङाब्रा, बेखौ रेडि खालाम।
चलाएगा ये मंदिर का आसपास घुमाएगा पूरा को। उसके बाद ये सब कुछ को घुमाएगा ये मंदिर का Nama tu ni tak terakhir. Tak iman tak boleh. दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों बाय बाय।